So hello guys, welcome back again. मैया शुटिंगा जोबलांबाय आरोना जोंना ओमफ्राय मोगथां एक्टरा थालांबाय जोंजोंनो हरसे दा जों बिथांखौ लामा ससेसिम नागारना फैनोसै माने गारना फैनोसै थ' जोंनाबो ओंखारनाय रेडि जाजोब्बाय ओरैजाय दं सासे बे जों हराव उन्दुनायमोन साफा खालामनाय जायाखै ओरैजाय फुटेज माने ब्लग एडिटिं जागासिनो दं ओरैजाय जोंना सासेया आरो ओरैजाय सासेया आदा मोगथां दिनै नोंबो थांसिगोन जोंखौ गारना इमान गोसो गाज्रि नोंबो जोंखौ गारना बिदि थांसिगोन ना आला खाना खालामसिगोन ना फिसाला गाबदों जाहैदों माने बेना साला बोथोराबो जि थां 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 बोथोरा गारिखौ जोंना गंसेखौ सोनाय जायासै मैया सुनायबो जायाखै नालाय फैनानै डाइरेक्ट अस्कार अरे बेटा हाय नट ब्लगाव लानोसै माव बेटा गुड नैबे जोंना बे बियो एक्सपर्ट जाजोबबानो जों ओंखारलांसै बिथाङा नै एकदम नेनो हाला नै फिसाला गाबदोंनो बिथांना गाबमारदों आदा बाबुआ नंगौना नङाथाय नंगौना नङाथाय नंमारगौ सानैबो फनाव बेस्थ' बिथाङाबो आरो बे एक्सपर्ट जानाय लोगो लोगो थांसै एसिखौ अफ खालामखानोसै आं मा होनखोथाय आंबो दे थांबाय था खोनाबाय थांबाय था टाटा दे थांबाय था थांसे अस्कार फै अस्कार बदुरा नै एक्टरजों अनजाना बोरै नांदों अस्कार बिराद मोजां अनजाबाय खिन्थु बे गोदना गोलाव खालामना लायलायबाय जोंना जात्राया आराम्भ बेनोलाय जि खें खें बाला एकदमबारे बिराद टेनसननो बेसरा बाजिया रायहरदों नामा रायाखै नैबेनो आरोना लांहिनि फरायना ओरै लेफ्ट साइड थांबानो लांहिन मोनबाय आरो बाजारखौ एकदम मा नांगौ ओरैजाय थांबानो लांहिन मोनबाय दिफु मोनबाय मानजा मोनबाय डिमापुर मोनबाय नागालेण्ड कहिमा इम्फल सब बेनो होलांजोब्बाय थाइलेण्डआवबो थाङो बे लामाया ओंखारहांबाय थाइलेण्ड मोनहैयोब्रा ओमफ्राय एकदम जों ओरै राइट टार्न लासिगोन जोमैया खिन्थु बिराद मोजां जाखादों दिनै सान्दुं दुंजों आलासिखौ मैया होनायखौमोन नोंथां गाबोन मैया जुदि हरसे थानानै फिसालायानो बिफाखौ बावबायनो बेना नै भिडिअ कलाव रायज्लायहरगासिनो दं बोरै जाखो फिसालाजों बावजालायनाय आयो जारलालै खोथाया माथो सोलायबाय थांगासिनो दं मौका मोनहां जादों Ding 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 làm sang bằng tình ngấm ngầm với trai có những ngấm ding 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 đây có sông yeah ơi mám sông đấy good boy mám sông putra nih नै दा जोंनि बे दगमकानिफ्राय शिलंआ 240 किल'मिटार गुवाहाटीया 181 तेजपुर 112 नगाव 65 खाथियानो जाजोबो आरो माने 1.5-2 घन्टानि लामाफोर गुवाहाटी 3 घन्टा ओमफ्राय नै जोंना माहामै हाजोआ बे आरोना बे माने हाजोआ ट्रिएंगोलाव दं जेथिं नायो बिदिनो समान नुयो हर थालांबा बिफां मोजां दानो हागौ नुदों स्रां सान्दुंआ फुंनिफ्रायनो भिउखौनो एकदम बासिजाया बे नुवाखै नोंथां ग्लेजिं ओमफ्राय नै दा बे फर लाइना ओरै थांसिन माने बेयाव होथेबाय आरोना
बेयाव होथेबाय फर लाइनखौ सुयाखै Very clean sekali nama. मा मोनसेखौ सोरखेवदों Dia tangga sebelah ni. आखाइ नांदोंदां Mana? नैबे जोंना थंनब्बै कलेज आरोना दगमकानि कलेज मानसिफ्रा बेयावनो बांसिन हाबो फेमास कलेज होनजायोना दगमकानि फेमास कलेज थंनब्बै ओमफ्राय बैथिं दं जोंना हाई सेकेन्डारि खाथि खाथियावनो आरो बारा गोजान नङा 200-300 मिटारसो जागोन नामा बेलाय बेजोंनो आरो हाई सेकेन्डारि हाबहैलायबाय नङा हाई सेकेन्डारिबो दंना औ बे नङा लामाया ओइलाय बैजोंसो लामाया हाई सेकेन्डारिना बेयाव क्रेजुटि बेयावबो बिराद मोजां मोजां दं जायगाफ्रा बेरायथावनो एकदम हाजो गोजौआव चार्च दं ओमफ्राय जोंना हाई सेकेन्डारिया बेजोंनो हाब्बाय आरो ओइलाय बेनो गोलाव वाल नुनायानो जोंना हाई सेकेन्डारिया दगमकानि दा पुलिस स्टेसन मोनबाय चेकिं सोलिदोंना सोलियाखै 15 आगस्टनि नायदो ट्राकफोरखौसो चेकिं बाथायगोन बांसिन 15 आगस्ट गाबोननो 15 आगस्टआथ' नायदो आरो गाबोन राइडारफोरखौ लामायाव जिराय बायदि जागोन माने गाबोननि दिनाव गारिफ्रा फ्लेगल' नुजोबगोन बयनिबो गारियाव एबार खमलैना गारियाव फ्लेग लागायनाया नङा आवगोलथ' एडभान्स लागायोमोन ना एसे देग्लाय एसे खम नै मामा मोना जिरायना दं बेयाव खाखि बार्दि दगमका टाउन मैया जों अमाजों मेवाजों जानाय हटेलखौ मोनलायबाय सिबिं होनानै नै बेयावनो जादोंमोन दिख्रुट थाङै थांनानै ट्रेक्टरखौ गारख्लायना जों फैफिनसै जायगायानो आयो बोरै मारै इमान क्लिन मैया अखा हानायजों दिनै बांसिन क्लिन जादों नै जोंना लामा गाज्रिया बेयाव जोबथाबाय आरो जोंनि आवगोलाव जिप बे एमएन आ अबेनि रेजिस्ट्रेसन मणिपुरनि मणिपुर बाबा ये 700 मंदिर पार करके आया ये मणिपुर न बे महानगरी मोनबेसे स्टेट बारना फैदों बे जिबा होमबा मोनथाम मणिपालपुर नै जोंना बेयावनो जोब्बाय लामा गाज्रिया बलेर'आ बाबा रास्ता लामा मोजां गाखोनायनि फैयै खांथिलांसो हाबग्रा मोनबाय ओरैजाय जोंना हाजोथिं ओरै थांबाथाय खांथिलांसो मोनहैबाय आरोना वेदारखौ नाय आयौ जोमैफ्रा दाखा जोमै दाखा बुंनो एख' राव गैलिया बेजों खांथिलांसो थांबाय आरोना नैबेजों खांथिलांसो जों दा नगाव बायपाससो थांगोन नालाय सिदा थांसै आरो बारेवख'आ देनगाव बाजारमोन आरो बै खांथिलांसो ओरै हाबलांग्राया दा जों ओरै सिदा थांबाय थानोसै ओइ जोंनि कार्बि आंलंनि फार्स्ट टल टेक्सआ बेयावनो फैसा दानो जोंना माबाबो नांबावा मा होनो बिदिखौ फास्टेग नांबावा बेयाव केसल' लायो अन दा केस 24 घन्टा अन डिउटि मारिबावोसो 10 थाखा लसबानो बुहुत लसनो बिसिना फास्टेग नाङा बेयाव आखाइजों आखाइ खुसदे खुसले होननाय बायदिसो रिसिप्ट मोनगोन आरो मोनसे जों दा बारेवख'आ बारबोबाय बे बारेवख'आ टल टेक्समोन आरोना ओरैजाय गाहाय जाजोब्बाय न'फ्रानो हाखौनो बिराद गोजौ खोनानै बारबायना लामाखौ न'फोरखौनो नुहुरजोबला लामाफ्रानो गोजौ जाजोब्बाय एबार अखा हाबाथाय दैया सब गाहायाव जों दा फरेस्ट रिजार्भआव हाबबाय आरोना दब'कानि रिजार्भ होनो बेखौ फुरा जंगल मोनानि 1-2 फैबा आयौ ओरैबो गैया
मोनस'आ मोनलायलायो नायबाथाय एकदम गिथावथाव मैदेर फालो थाथावथावबो नुलायलाङो बोरैबा खाथिफ्रावनो दंफांल' दंफां नैबेनो अफिसा देरहाया सालायना सालायला सानि गारिखौ मैया बेयाव शुटिं लानो नागिरदोंमोन आरोना अखाजों बिराद अखाजों अखा बेखायनो लानाय जायासै बेयाव डाइरेक्ट बिलुगाराव थांबाय ओमफ्राय नायनोलाय मोजां आरोलै फुरा क्लिन खांख्राइ गारिया बिराद डेन्जारखा फारसेनि मेगना हेडलाइट फिउस थांबावनायसो बेक लाइटानो गैबावा फारसेथिंना सिगनेल लाइट होबाय बारदो थ' होननाय जादों आरो बेना खांख्राइ गारि लामायाव उन्दुबाबो बोखांना लाङो बे डेन्जारसो बे लामा गोदाना बैथिं थांसिगोन आरो बे हाग्रा बारनायजों 4 लाइन गोदाना 4 लाइन गोदाना बेजों फैसिगोन आरो बै दहाय जों जि जायगा माने जि फरेस्ट रिजार्भ फार्स्ट हाबजेनदोंमोन ना बेजों मोनसे गोदान बाथायगासिनो दं ओमफ्राय बे डाइरेक्ट ओरै दुब्लिबारि माने रिजार्भआ थानाय नंला आरो एबार डाइरेक्ट गोसो जाबा बेजों फैनो हासिगोन 4 लाइनजों डाइरेक्ट 4 लाइन सिदा फाखानो टाइमाबो लस जाला आरो होमबा आधा घन्टाजोंनो दब'खा बाइपास लागा मा लांदोंमोन बे गारियावबा अमा ना बयलार ना मा सफैबाय दब'खा बाइपास ओरैजाय लेफ्ट साइडथिंजाय थांबाय उमरांस' लंका लामदिं सिलचर ओमफ्राय जों ओरैजाय थांगोन राइट साइडआव आरो ओरै सिदाबा दब'खा बाजार जों ओरै थांगोन आरोना ओरैजाय तेजपुर गुवाहाटि अहाय थांनो सब थांजोबनो हायो लामाया जोबथाया बिथिंना ओमफ्राय ओरैजाय पुरा दब'खा बाजाराव हाबलांबाय चलो आगे बारो ओमफ्राय जोंना आथिं थांबाय आरोना कार्बि आंलंआ दा जों अहाय थांगोन दा जों नगाव बाइपासाव थांबावगोन आरोबाव टल गेट मोनलायबाय बेयाव होलायदो आरो महात्मा गान्धीखौ महात्मा गान्धीखौ होलायदो साइडआव लाखिथ' नङाबा दा आरो बेयावबो जों माबागोन साइडआव लाखिथ' महात्मा गान्धी चेक खालामनोबा माने जों नै बैयाव महात्मा गान्धी सोआखै नोंसिनि जायगायावनो जायो जाबाय सोनो नागिरदों आरो दा जायो माने जाबाय दानो हरगासिनो वाट्सएपआव आदार सोबाय जोंहा आदार फार्स्टेगाव आदार सोदों दानलायसिगोनलाय नैबेनो आदार जायो आरो दा फैनायावबो जालायगोन बेयावनो आदारानो आदार जायो आरो नोंनि गारिखौ खावना लाबोबायना किया केरेन्सखौ आदार जासिगोन एबारैयाव आरो मोनदों माबा मोनसे होनहरलाय थाब हगारहरनायनि एमसिएलए होन एमसिएलए होन মুঠাতে কাম কৰিব गावनिखायसो हगारबाय नै हगारदों दानखांलायलांबाय अबाव दाना जागोनलै नै आजिया बा मोजा एमसिएलए होननायखाय दानाखै जालायो नामा नै बे मन्दिराव दाखालिसो बिराद गिदिर फुजा जाना थांबाय आरोना बले बम पुरा लामायानो ब्लक जाजोबखायो बे जायगाखौनो मोना बिथिंजाय पार्किं एरिया पुरा जायगाखौनो मोना बिथिंथ' दखानानो दखान मा बायनो फुजानि बुस्थु गोजा आरोना बे ओरैजायनिफ्राय स्टार्टिं गेट बिथिंजायबो दं पुरा नै बेफोर मानि मानसियानो मानसि बागानाव थ' जों दब'खा बाइपास बारबोबाय दा
नगाव बायपास मोनसिगोन आरोना ओमफ्राय नायनो हागोन सासेखौ मेंबाय खोमा गवाइदाव लानांगौब्रा गान दामनो होयो बे गावहा उन्दुनो थाखाय गान दामाबा गावहा बे गारिनि साउन्डफोरजों उन्दुनो ओंखारानो गान दामोलायोमोन दोंसे दामबाय उन्दुमारबाय बाला बिदि थगायनाङाब्रा गैया नालाय गैया डाइरेक्ट होनखाबानो जायोना जोंना माने लामाया ओरैबायदि नायथावथाव माने जोंना बिबार गायजोबनाय नाय ओरै फाले बिबार सुइजारलेण्डसो जोंनासो सुइजारलेण्ड सुइजारलेण्ड माने कि दादा होननाय जाजोबो परिबर्तन माने कि पुरा बिबारफ्रा मोजां जाना दंजोबो अखा हाबाथाय पुरा क्लिन जागौमोन बे पुरा ग्रीन पिंक सब जाजोबगौमोन आरो बे जों दा नगाव बायपास मोनसिगोन आरो ना बारा गोबाव गैला मोनफैबाय आरो ना नगाव बायपासाव डिब्रुगड़ 320 किलोमीटर नगाव पास आरो मोनसे मामोनथाय गुवाहाटीमोन खोमा दा बेयाव साहा लोङोनो साहा मोनफैबाय साहा जागोनसो लोङा साहा खाबाव आरोना लाल साहा ना दुध साहा गैया नालाय गैया नों थावखौ बिदि सोथारनाङा ना आदा नोंखौ थगायबायना बे ना बे गारियाव जि खस्थ' साथाम गाखोबोदों जों आथिं होलायलायनाय नांजाबलायनाय मालाय बेहा उन्दुना फैबावदोंसो दासो सिरि मोनदों ओमफ्राय बे फ्लाइअभार जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा बेहा होलांसिगोन राङापारा तेजपुर ओमफ्राय गारिफ्रा फैगासिनो दं बेनो फ्लाइअभारा दा मेंनानै मा बुंनो सानो साया मोजां ना गाज्रि साया थिगानो दं गाज्रि नङा बेनि बिखौ मा होननाय जायो बे होनदों टल गेटआवबो गाव एमसिएलए जासिगोन गाय टेक्स दानाखै होननानै आंनिफ्राय 200 थाखा सोनांबाय मा बुंनो सानो बेथ' बिन्दास मालाय एबो गैया उबो गैया जानाय दे थाब लों भिडिअ हरसै बेखौ दाला बिराद थगायबाय माने गारिया खारग' लांसिगोन गावना आरो गाव एसि बास नर्मेल बासाव गाखोआनो ट्रेभेलार सबसे सुपार बास ट्रेभेलार डाइरेक्ट खोरखिनिफ्राय बार'खादो आदा एक्टर बायदि ना Udah habis itu mana pun sama. Driver ikisku driver ya. Mana mbak? Deh, ada. Bye bye. Happy Rikachi. थांबाय आरो दा जों साब्रैल' जालांसिगोन
थ' दिनैनि ब्लगखौबो एसेयावनो फोजोबबाय Alasan jumpa, Pak. आलासियानो जोब्बाय Itu akhirnya. Legend is never die, but our blog is already dead. Tata, see you again.